फरायसाफोर दिनै फैलायदों जोंहा गोदान मोनसे आयदायाव चैप्टार 2 निनो जों डिमान्ड आयदाखौ सावरायगोन बे डिमान्ड होननाय आयदाया जोबोर इम्पोर्टेन्ट मोनसे आयदा जोंनि इकोनॉमिक्सनिनो मोनसे इम्पोर्टेन्ट आयदा उनावबो मोनगोन जों बे डिमान्ड आयदानि सायाव गुवारै फरायनो दा जों बेसिक कनसेप्टखौ दिनै नायनोसै चैप्टार 2 आव डिमान्डनि बे बेसिक कनसेप्टखौ नायनोसै स' व्हाट इज डिमान्ड डिमान्ड होनोब्ला मा बुजियो दा डिमान्ड बुङोब्ला जोङो सरासनस्रायै बुजियो जे जों माबा मोनसे मोननो लुबैनाय माबा मोनसे बिनाय बेखौ जों सरासनस्रायै बुजियो नाथाय इकोनॉमिक्सनि बायदिब्ला डिमान्डनि ओंथिया जाबाय जों मोननो लुबैनाय बा बिनाय बेखौहाय थोंजोङै बुजाया दा एकॉर्डिंग टू द डिमान्ड इकोनॉमिक्सनि बायदिब्ला बे डिमान्ड माने जाबाय द क्वांटिटी ऑफ ए गिवन कमोडिटी व्हिच ए कंज्यूमर इज विलिंग टू परचेज at a given price and at any point of time माने बेनि ओंथिया जाबाय जे सासे कन्ज्यूमारा जेखि जाया मुवा मोनसेखौ मा खालामदों बियो बायनो गोसो जादों willing to purchase बायनो गोसो जानाय पारचेज खालामनो गोसो जानाय मा होनो जेखि जाया बेसेनावहाय जेखि जाया समावहाय सासे कन्ज्यूमरा जेब्लानिकि माबा मोनसे मुवाखौ बायनो गोसो जागोन अब्लासो बे मुवानि सायाव बे कन्ज्यूमरहा डिमान्ड थानाय होननानै बुंनो हागोन अर्थात डिमान्डनि ओंथिया जाबाय मा जे जेब्लानिकि सासे सुबुङाहाय माबा मोनसे मुवाखौ थोंजोङै बायनो गोसो जादों पारचेज खालामनो गोसो जादों अब्लासो बेखौ जों डिमान्ड होननानै बुंनो हागोन जायनि बेसेनाहाय गोसोआव लाखि बेसेना डिमान्डजों गोबां रिलेटेड दं स' जायनि बेसेना बाजाराव होनाय थानांगोन अब्लासो बेखौ जों डिमान्ड खालामनांगोन स' ओंखायनो होनदों जिहेतु बेसेननि बाथ्रा फैबाय एफर्ट टू बाय बा एफर्ट टू पे नों होनो हानाय गोहो थानांगोन फैसा बेनि बेसेनखौ होनो हानाय गोहो थानांगोन अब्लासो बेखौ जों डिमान्ड होननानै बुंनो हागोन स' ओंखायनो होनदों डिमान्डआ जेखि जाया बिब्लाल' जानाय नङा नोङो बेखौ मा खालामनो हानांगोन बायनो हानाय गोहो थानांगोन नोंहा बेखौ विलिंनेस टू पे नोंहा बायनो गोसो जानांगोन नोङो बायनो गोसो जानांगोन जेखि जाया बेसेनाव जेखि जाया समावहाय नोङो बे मुवाखौ बायनो गोसो जानांगोन अब्लासो बेखौ डिमान्ड होननानै बुंनो हागोन दा डिमान्ड होनोब्ला जों मा फैबाय बेजों लोगोसे मा थागोन प्राइस थागोन होनना बुंदों बा बेनि मार्केट प्राइस थागोन जेखि जाया मुवानि आरो जों मा खालामगोन जेखौ जों डिमान्ड खालामगोन बेखौ जों क्वान्टिटी डिमान्डेड होननानै बुंनाय जायो स' प्राइसआ जाबाय डिमान्डनि मोनसे फैक्टर ओंखायनो प्राइस आरो डिमान्डनि गेजेराव मोनसे रिलेशन दं बे रिलेशनखौनो जों ल' अफ डिमान्डआव सावरायगोन आरो बे रिलेशना जाबाय इनभार्स रिलेशन्स जिहेतु उल्था मोनसे अपोजिट रिलेशन्स प्राइस आरो डिमान्डनि गेजेराव जिहेतु प्राइस बारियोबा डिमान्डआ खमिगोन बा प्राइस खमिब्ला डिमान्डआ बारिगोन स' बेखौ जों सावरायनायखौनो मा होनो ल' अफ डिमान्ड होननानै बुंनाय जायो आरो एकॉर्डिं टू द ल' अफ डिमान्ड मा होनदों अदर things remain constant there is inverse relation between the price and quantity demanded so मा होनो बेवहाय other things आद्रा मुवा बेसादफोराहाय दिदोम थानाय समाव मा होनदों बेयाव प्राइस आरो डिमान्डनि गेजेराव मोनसे इनभार्स उल्था अपोजिट रिलेशन जायो होनदों एकॉर्डिं टू द ल' अफ डिमान्डनि बायदिब्ला मा होनदों बेयाव बे मोननैनि गेजेराव मोनसे अपोजिट रिलेशन जायो आरो आदार थिंग्सफोर गुबुन बेसादफोरखौ कन्सटेन्ट लाखिनो गोनां जायो आरो जुदि बे ब्रेक डाउन जायो अब्ला बेयो ल' अफ डिमान्डआ एप्लिकेबल जानाय नङा आरो व्हाट आर द अदार थिंग्सफोरा मा बेखौ उनाव डिसकास खालामगोन एक्चुअल डेफिनेशन अफ ल' अफ डिमान्डआ जाहैबाय इफ द प्राइस ऑफ ए कमोडिटी इंक्रीज जुदी हमना लानाय जादों प्राइसआ मा होनगोन जेहेतु इनभार्स रिलेशन बेयाव नायदे इनभार्स रिलेशन थानायनि थाखाय मा जागोन इफ द प्राइस ऑफ द कमोडिटी इज इंक्रीज द क्वांटिटी डिमांड ऑफ दैट कमोडिटी विल व्हाट फॉल बा डिक्रीज खमिगोन माने प्राइसआ बारियोबा डिमान्डआ खमियो सानफ्रोमबो बे गोसो लागि बेनो जाबाय जोंनि ल' अफ डिमान्डआ जाबाय मा प्राइस बारियोबा क्वांटिटी डिमान्डआ खमियो जेसेबांनो दाम बारिगोन प्राइस बारिगोन बेसेन बारिलांबाय थागोन मुवाफोरनि जोंनि डिमान्डआबो लासै खमिलाङो जोंनि बिनि फारसे मोननो लुबैनाय बा बायनो गोसो जानाया मोननो लुबैनाय एक्चुअली नङा बायनो गोसो जानायाबो लासै खमिलांबाय थायो स' आं एग्जांपल मोनसे होनो सापोज लकडाउननि समाव आलुनि बेसेना दा बारिदों
नङा होमबा जों गोदो जेनेबा 10 राङाव आलुनि बेसेनखौ मोनोमोन जों 10 राङाव मोनोब्ला जों 50 केजि साप'ज हमना लादों 50 केजि जों आलु जायोमोन दा जुदि बेनि बेसेना जुदि फैयै 30 जायोब्ला जों मा खालामगोन 50 नि इनस्टेड अफ 50 नि जायगायाव जों हयथ' मा खालामनो हागौ जों 40 बो बायनो हागौ 40 बायगोन आरो बेबायदिनो जुदि बे 40 जायोबा जों 20 केजि बायगोन बे 50 जायोबा जों बेसे बायगोन 10 केजि बायगोन सो 50 जायो सो नायदो बेवहाय देयर इज द व्हाट इनभार्स रिलेशन मोनसे अपोजिट रिलेशन जादों नाय द इफ अकॉर्डिंग टू ल ऑफ डिमांड नि बायदिब्ला मा होनदों ल ऑफ डिमांड नि बायदिब्ला बे थियरीनि बायदिब्ला जेब्लानिकि जोंनि प्राइसआ बारिलांबाय थागोन जोंनि क्वांटिटी डिमांडआबो खमिलांबाय थागोन बे 10 30 40 50 बेसेना बारिलांगासिनो दं 10 निफ्राय 30 40 50 जागासिनो दं अब्ला जोंनि क्वांटिटी डिमांडआबो 50 निफ्राय 40 20 10 सिम खमिबोगासिनो दं ग्रेजुअली डिक्रीजिंग सो दैट्स कॉल्ड द व्हाट ल ऑफ डिमांड फंक्शन थियरीया बेबायदिहाय एप्लाइ जायो सो बेखौनो होनदों प्राइसजों क्वांटिटी डिमांडजों मोनसे इनभार्स रिलेशन दङ आरो बेनो जाबाय जोंनि ल ऑफ डिमांड या जाबाय ल ऑफ डिमांडनि सायाव गुसुङै कन्सेप्ट दानिया नायदों डिमांड कर्व दा डिमांड कर्व सेम प्राय एखे बायदि नुयो जों बाजेट लाइनजों एखे बायदि नुहाङो नाथाय डिमांड कर्वआव एसे डिफारेन्स दं बेबो डाउनवार्ड स्लोपिं गाहायजों फैयो नाथाय बे मोननै डिमांडनि बे लाइनाहाय बे मोननै एक्सिसआव नाङा माने टाच खालामा जुदि टाच खालामोबा बेयो मा जायो बेयो गुबुन मोनसे आयदा बे किन्तु जेनेरेलि डिमांडआहाय जोंनिया बेयाव टाच खालामा नांदेरा ओके सो दा डिमांड कर्व नायजों बेबो जोंहा डाउनवार्ड स्लोपिं गाहायजों फैयो नैबे जाबाय एक्स एक्सिस जोंनिया हराइजन्टेला गाहायजों थानाया बेयो जाबाय एक्स एक्सिस जायखौ जेरावहाय जोङो क्वांटिटी बिबां मुवानि बिबांखौहाय सरि डिमांड जोंनि डिमांडनि बिबांखौहाय बेजों सुनाय जायो आरो वाइ एक्सिसआवहाय जाबाय जोङो बे भार्टिकल एक्सिसआव जोङो प्राइस बे मुवानि बेसेनखौ लानाय जायो सो बेयोबो डाउनवार्ड स्लोपिं आरो डाउनवार्ड स्लोपिं जानायनि जाहोना जाबाय नैबे ल ऑफ डिमांड बे डिमांड कर्वआ डाउनवार्ड स्लोपिं जानायनि जाहोना जाबाय ल ऑफ डिमांड आरो बे जाबाय डिमांड कर्व नैबे डिडिया जाबाय डिमांड कर्व आरो बेयो डाउनवार्ड स्लोपिं जानाय बेखायनो जायो जे ल ऑफ डिमांडनि इनभार्स रिलेशन्स बे प्राइस आरो क्वांटिटीनि मोननैनि गेजेराव इनभार्स रिलेशन अपोजिट उल्था रिलेशन थानो थाखाय बेयो गाहायजों फैयो मानो बेयाव मा सावरायदोंमोन जोङो ल ऑफ डिमांडआवहाय जे प्राइस बारियोबा डिमांडआ खमियो बा प्राइसआ खमियोबा डिमांडआ बारियो सो नायदों बेयाव जुदि प्राइसआ जोंनिया बे नैबे प्राइस हमना ला बेयो प्राइसआ 50 प्राइस 50 आव जोंनि डिमांडआ बेसेमोन 10 प्राइस 50 आव डिमांडआ बेसेन प्राइसआ खमिबाय होमबा डिमांडआ बारिबाय प्राइसआ 40 जाबाय जोंहा डिमांडआ 20 सिम बारायबाय तो अगेन जुदि आरो खमायलाङोबा 40 नि गाहायाव खमिबा नैयो बिबाङा खमिगासिनो बे 0 to 50 सिम एसे बारामोन बिनि उनाव 0 to 40 खमायदों आरो 0 to सपोज बेयो 30 बेबायदि खमायलाङोबा डिमांडआ मा जागोन डिमांडआबो जोंहा बारायलाङो 10 to 20 20 to 30 जाहैगोन 10 to 20 20 to 30 बेबायदि बारायलांबाय थागोन जोंहा डिमांडआ सो बेखायनो बे बिकज अफ ल ऑफ डिमांड फांक्शन जानायनि थाखाय प्राइस आरो डिमांडनि गेजेराव मोनसे फांक्शनेल रिलेशन थानायनि थाखाय बेयो ल ऑफ डिमांडआ डाउनवार्ड स्लोपिं जायो दा नेक्स्ट फैदों जोंहा इलास्टिसिटी प्राइस इलास्टिसिटी ऑफ डिमांड सो बे मोनसे डिमांड जोंनि बे चैप्टार बे आयदा चैप्टार 2 नि आरो बे डिमांड आयदानि मोनसे जोबोर गोनांथार मोनसे टपिक इलास्टिसिटी प्राइस इलास्टिसिटी ऑफ डिमांड दा व्हाट इज प्राइस इलास्टिसिटी ऑफ डिमांड जों इलास्टिसिटी होनब्ला मा बुजियो इलास्टिसिटी होनबा जों सपोज जेनेरेल लैंग्वेजआव हमना ला जोंहा इलास्टिक जायखौ जों राबार होननानै बुंनाय जायो नङा होमबा बे बोना होबा गोलाव जायो बा गुसुं जायो बेबायदिनो जोंहाबो डिमांडआवबो मोनसे इलास्टिसिटी बानायना लानाय जादों जे बेखौ एकर्डिं टु डिमांड थियरीनि बायदिब्ला इलास्टिसिटी अफ डिमांड होननानै बुंनाय जादों सो बे माने मा डिमांडआ जोंहा एखमब्ला गोलाव जायो गुसुं जायो एक्जेक्टलि गोलाव गुसुं जाथ' डिमांडआ जानो हाया बेयो मा जायो चेन्ज जायो सोलायो डिमांड सोलायनायखौ जों इलास्टिसिटी अफ डिमांडआव सावरायगोन माबायदि सोलायो डिमांडआ मा मब्ला सोलायो मा जाहोनाव सोलायो मानि थाखाय सोलायो आरो सोलायबा माबायदि जायो मा बेसादहा माबायदि डिमांड जायो मा बेसाद लानानै मा सम लानानै
मा बोथोर लानानै जोंनि डिमान्डआ सोलायो बेखौबो जों इलास्टिसिटि अफ डिमान्डआव सावरायगोन स' बेखौनो सोलायनायखौनो जों गुसुङै जेनेरेल लेंगुवेजाव इलास्टिसिटि अफ डिमान्ड होनना बुंनाय जादों दा व्हाट इज इलास्टिसिटि अफ डिमान्ड होनोब्ला द प्राइस इलास्टिसिटि अफ डिमान्ड इज द डिग्री अफ रेस्पन्सिभनेस change in the quantity of demand due to the change in the price of given commodity or that commodity तो बेयाव मा होनदों आं डेफिनेशन बायदियै थाङा गुसुङै जेनेरेल जोंनि गुसुं आरो गोरलै रावाव बुंनो नागिरदों दे मा रेस्पन्सिभनेस चेन्ज होनना बुङो जे प्राइसनि चेन्ज सोलायनायनि जाहोनाव क्वान्टिटि डिमान्डआव जि हाराव सोलायो माने प्राइस सोलायनायनि थाखाय डिमान्डआव माबायदि सोलायो बे सोलायनायखौनो जोङो मा इलास्टिसिटि अफ डिमान्ड बुंनाय जायो होनदों जे बेनि जाहोनाव बियो बेसेबां सोलायो बेयाव पार्सेन्टेज होनाय जादों बेयाव पार्सेन्टेज होदों जे बेसे पार्सेन्टेज प्राइस सोलायोबा बेसे पार्सेन्टेज डिमान्डआ सोलायगोन माने बेखौ एग्जाम्पलखौ नायफिनदों जोङो जेनेबा 10 जायोबा हमना ला 10 दं बेयो फिक्स साप'ज न 10 आवहाय बेसे डिमान्डआ 50 10 रुपिस प्राइसआव डिमान्डआ 50 दा चेन्ज जादों बेयाव सोलायदों 10 to 30 10 to 30 आव बेसे सोलायदों प्राइसआ माने 10 रांनि 10 निफ्राय 30 जाफैदों माने 20 इनक्रिज जादों नङा होमबा सिगाङाव 10 मोन दाहाय बेसे जादों 30 जादों तो 20 इनक्रिज जादों तो बे इनक्रिज जानायनि थाखाय डिमान्डआव बेसेबां चेन्ज जादों डिमान्डआव मा चेन्ज जादों नै 50 मोन दा खमिनानै बेसे जाखो 40 जाबाय बिदिनो 10 निफ्राय 40 जाबा 15 निफ्राय 20 जागोन 10 निफ्राय 50 सिम चेन्ज जाबा 15 निफ्राय चेन्ज आरो बे चेन्ज जानायखौनो रेस्पन्सिभनेस चेन्ज होनना बुंदों प्राइसनि थाखाय डिमान्डआव जा चेन्ज जादों बेखौनो जों प्राइस इलास्टिसिटि अफ डिमान्ड होनना बुंदों आरो मा होनदों बेयाव it explains how much change will take place in the quantity of demand due to the change in the price of the given commodity due to मानि थाखाय given commodity बे मुवानि बेसेननि सोलायनायनि थाखाय डिमान्डआव बा नोंनि मुवा बायनो गोसो जानाया जेसेबां सोलायदों बेखौनो जों गुसुङै प्राइस इलास्टिसिटि अफ डिमान्डआव आं बेखेवनानै होबाय दा इलास्टिसिटि अफ डिमान्डखौ जों बेनि मोनसे माने बेहा मेथ्स दं जों बाजेटाव थानाय बायदिबो जोंहा बेयावबो जोंनि एग्जामाव मेथ्स फैयो प्राइस इलास्टिसिटि अफ डिमान्डजों लोब्बा गोनां मेथ्स फैयो माने डिमान्डनि किसुमान मेथ्स फैयो माखासे मेथ्स फैयो स' जोङो बे इलास्टिसिटि अफ डिमान्डखौ जों मा होनदों चेन्ज जायो होनबा नङा होमबा बेखायनो रेशिय' बेसेबां चेन्ज जायो बेसेबां हाराव चेन्ज जायो न बेनि रेशिय'खौ लानाय जादों स' चेन्ज इन द प्राइस बेखौ पार्सेन्टेजआव हमनाय जायो जों बेसे पार्सेन्ट चेन्ज जाखो प्राइसआव स' पार्सेन्टेज चेन्ज इन प्राइस डिभाइड सिन थागोन ओमफ्राय पार्सेन्टेज चेन्ज इन क्वान्टिटि डिमान्डेड बे जाबाय जोंनि जेनेरेल मोनसे डेफिनिशन्स प्राइस इलास्टिसिटि स' बेखौ जों लिरनो हायो मेथामेटिकेलि फैयोब्ला जोङो मेथामेटिकेलि गेजेराव गोबां लाइन थालांबाय बेखौ डिटेलि आं सर्टलि डिसकास खालामदों जिहेतु स' मेथामेटिकेलि चेन्ज इन किउ होनना बुंनाय जायो डिभाइडेड बाय किउ एगेन गेजेराव डिभाइड चेन्ज अफ पि डिभाइडेड बाय पि आरो चेन्ज अफ किउ माने चेन्ज अफ बेखौ जों ट्रायंगल जिखौ नुदों बे ट्रायंगला जाबाय जोंहा चेन्जखौ बुजायनाय जायो बेवहाय ट्रायंगला जाबाय जोंहा चेन्ज माने किउ माने शर्टआव किउ माने जाबाय जोंहा क्वान्टिटि मुवानि बिबांखौ जोङो क्वान्टिटिखौहाय माजों किउजों दिन्थिनाय जायो बे किउजों दिन्थिनाय जायो आरो पि माने जाबाय जोंहा प्राइस बेसेनखौ दिन्थिनाय जायो पिजों बेसेनखौ दिन्थिनाय जायो आरो किउआ जाबाय जोंनि क्वान्टिटि ज' बेवहाय चेन्ज अफ किउ होनाय दं मोनसे आरो मोनसे चेन्ज अफ पि होनाय दं बे ट्रायंगल सिनखौ जोङो चेन्ज होनना हमनाय जायो सोलायनाय बेयाव बेसेबां सोलायदों बेखौ जों बेयाव इन्डिकेट खालामनाय जायो बे ट्रायंगलजों एखमब्ला डेल होननानैबो बुंनाय जायो अके जायखिजाया आं ट्रायंगल होनना बुंदों बेयाव डेल होननानैसो लिरनाय थायो डेल किउ बाय डेल किउ आरो डेल पि बाय पि अके एनिवे दा बे चेन्जआ जाबाय जोंहा सोलायनाय आरो बेखौ डिभाइड खालामदों बे डिभाइड खालामदों किउजों होमबा जोङो क्वान्टिटिखौ मोननाय जायो आरो पिजों डिभाइड पि खालामदों बेखौ जोङो पिखौ मोननाय जायो माने पार्सेन्टेजखौ खोमोरनाय जादों बेवहाय पार्सेन्टेजखौ मेथामेटिकेलि माखासे स्टेप थाबाय बेखौ आं एक्सप्लेन खालामा बेवहाय स' नाव बेनिफ्राय जों मोननो हायो चेन्ज किउ बाय चेन्ज पि इन्टु पि बाय किउ आरो बेनो जाबाय जोंनि मेइन फर्मुला बेखौ गोसोआव लाखिनो गोनाङा जाबाय नैबे चेन्ज किउ बाय चेन्ज पि इन्टु पि बाय किउ अके स' बे जाबाय जोंनि इलास्टिसिटि अफ डिमान्डनि गुसुङै कनसेप्ट दानिया फैदो टाइप्स अफ इलास्टिसिटि अफ डिमान्ड
माने इलास्टिसिटी अफ डिमान्डनि बाहागोफोराव बेवहाय आं गासै मोनबा टाइप्सखौ होनाय दं बाहागो होनाय जादों इलास्टिक डिमान्ड बेनिफ्राय इनइलास्टिक डिमान्ड यूनिटरी और यूनिट डिमान्ड पारफेक्टली इलास्टिक डिमान्ड आरो जोबथानायाव पारफेक्टली इनइलास्टिक डिमान्ड बेफोर दा फैदों आं बेफोरनि सायाव गुसुङै सिनायथिखौ होनि इलास्टिक डिमान्ड जाय माने जाबाय जोंहा जिथुनिखि इलास्टिसिटी अफ डिमान्डआव सावरायदोंमोन जोङो चेन्ज रेस्पन्सिभनेस चेन्ज सोलायनायखौ प्राइसनि जाहोनाव सोलायनायनि थाखाय डिमान्डआव जा सोलायनाय जायो दा इलास्टिक डिमान्डआवबो बे सोलायनाया माबायदि जागोन जोंहा इलास्टिक डिमान्ड माने जोंहा बेवहाय शर्ट लिरदों इलास्टिसिटी अफ डिमान्ड मडुलास इलास्टिसिटी अफ डिमान्ड इज ग्रेटर देन 1 माने बेखौ होनदों डिमान्ड बे फारसेखौ डिमान्ड आरो जों बेखौ मेजार खालामदों 1 जों मेजार खालामो इलास्टिसिटी अफ डिमान्डखौ जों 1 जों मेजार खालामदों आरो जायो जुदि बे 1 नि गिदिर जायोबा 1 नि उन्दै जायोबा 1 जों समान जायोबा बा 0 जायोबा इलास्टिसिटी अफ डिमान्डआ मा जायो बेखौ सावरायगोन ना दा इलास्टिक डिमान्ड माने मा होनदों बेयाव इलास्टिक डिमान्डआ इलास्टिक माने डिमान्डआहाय बांसिन सोलायदों स' बेयाव मा होनदों परसेन्टेज चेन्ज इन डिमान्ड इज ग्रेटर देन परसेन्टेज चेन्ज इन प्राइस माने प्राइसआव चेन्ज जानायनिख्रुइ मायाव डिमान्डआव चेन्ज जानाया बांसिन तारमाने चेन्ज इन क्वान्टिटी डिमान्ड इज ग्रेटर देन चेन्ज इन व्हाट प्राइसनिख्रुइ जुदि प्राइसनि सोलायनायनि हारनिख्रुइ डिमान्डनि सोलायनाय हारा बांसिन जायो अब्ला बेखौ इलास्टिक डिमान्ड माने डिमान्डनि सोलायनाया बांसिन ओंखायनो इलास्टिक डिमान्ड होनना बुंदों स' ओंखायनो जोंहा डिमान्ड कार्भा बेबायदि गाहायजोंहाय फैगोन माने डिमान्ड कार्भा गाहायजों फैगोन माने बेनि एसे फ्लेटार जागोन एसे गाहायजोंहाय फैगोन स' बे जाबाय जोंहा इलास्टिक डिमान्ड सेकेन्ड इनइलास्टिक डिमान्ड बेनि अपोजिट इलास्टिक एन्ड इनइलास्टिक स' बेवहाय मा जागोन उल्थाया जागोन बेवहाय चेन्ज इन डिमान्ड इज लेस देन चेन्ज इन प्राइस बेवहाय क्वान्टिटी डिमान्डनि सोलायनाया प्राइसनि सोलायनायनिख्रुइ खम प्राइसनि सोलायनायनिख्रुइ डिमान्डनि सोलायनाया खम होनब्ला बेखौ मा होनगोन इनइलास्टिक जागोन माने डिमान्डआहाय एसे खम सोलायगोन प्राइसआ बांद्राय सोलायबाय ना बेखायनो जों बे स्टिपार जागोन डिमान्डआहाय एसे ओरै थोंजों बायदिहै जागोन स्टिपार स' मोनसे एग्जाम्पल आं दिन्थिनि बे इलास्टिक डिमान्डआव साप'ज मा होनदों एग्जाम्पल हमना ला कार आरो टिभि बायदि बेसादफोरावहाय जेरै मा होनदों बेवहाय जुदि प्राइसआ कार बयहाबो कार बायनायनि गोसो थायो ना डिमान्ड बयहाबो डिमान्ड दं डिमान्ड टु बाय ए निउ कार नङा होमबा जोंहा कार बायनायनि डिमान्ड दं नाथाय जों मानो बायनो हाया कारनि बेसेना बारानि थाखाय माने हाई प्राइस कारनि बेसेना हाईनि थाखाय जों गोसो जाब्लाबो बेखौ बायनो हाया विलिं टु पारचेस होनदों डिमान्डआव मोनदोंमोन ना नाथाय जोंहा विल दं नाथाय बायनो हाया डिउ टु दा व्हाट हाई प्राइस अफ कारनि हाई प्राइसनि थाखाय जोङो बायनो हाया नाउ बाट मा जागोन जोङो जुदि द प्राइसआ लिटिल चेन्ज इन द प्राइसआव जुदि एसे चेन्ज जायोब्ला 1 लाखनि थाखाय जायगायाव जुदि 50,000आवनो कार मोनोबा बा 2 लाख 10 लाखनि जायगायाव जों 2-3 लाखआवनो जुदि कारखौ मोनोब्ला जोंनि डिमान्ड विल बी हाई डिमान्डआ हाई चेन्ज जागोन एसे चेन्ज जाब्लानो प्राइसआ एसे चेन्ज जाब्लानो जोंहा डिमान्डआ हाई जागोन ओंखायनो बेखौ इलास्टिक डिमान्ड होननानै बुंदों डिमान्डआ हाई जायो बेबायदिनो इनइलास्टिक डिमान्डआव फुड आइटेम्स बा मेडिसिन सल्ट बेफोरबायदि माने संख्रिनि बेसेना मा जोंहा बेयाव डिमान्डआ बारा गैया जोंहा ओंखायनो इनइलास्टिक संख्रि बायदि बुस्थुआव जोंहा डिमान्डआ एसे खम सानफ्रोमबो जोंनो गोनांथिब्लाबो बेखौ एसेबां जों मा विल टु पारचेस जाना थाया जोंनि गोसोआ बांद्राय लुबैया डिमान्डखौ संख्रिखौहाय एसे मोनजाबानो जायो स' नेसेसारि आइटेम्स नङा होमबा स' ओंखायनो बिनि लिटिल चेन्ज बा हाई चेन्ज does not affect on डिमान्डआव जेबो एफेक्ट खालामा बियो जुदि प्राइसआहाय जुदि संख्रिनि बेसेना साप'ज बेसे जायो दा हमना ला पार केजि 10 रुपिस पार केजि 1 रुपिसाव मोनब्लाबो जों बांद्राय संख्रि जाया संख्रिखौ जों बांद्राय बाया इट इज नेसेसारि आइटेम्स नङा होमबा जोंनि एसेबां गोनांथि नङा हाई डिमान्ड गोनां बुस्थु नङा बियो स' संख्रिनि बेसेना 1 रुपिबाबो जों बेखौ बांद्राय जाया बा संख्रिनि बेसेना 100 रुपिस पार केजिबाबो डिमान्डआव बारा चेन्ज जाया स' बेखायनो बेखौ मा होनदों इनइलास्टिक डिमान्ड ओंखायनो स्टिपार जादों नाउ नेक्स्ट 3 नाम्बार दं यूनिटरी और यूनिट डिमान्ड बेयाव मा होनदों इलास्टिसिटी अफ डिमान्ड इज इक्वल टू 1 स' बेवहाय मा होनदों माने
change बेनि बेवहायनो change of Q is equal to change of P माने बेयो समान समानै change जागोन ओंखायनो बेयो general demand curve बायदि जागोन change जेसेबां प्राइस बारिगोन बे जोंनि ल अफ डिमान्डआव होदोंमोन ना जेसेबां प्राइस इंक्रिज जागोन एसेबांनि बेसे हारावनो जोंहा क्वान्टिटी डिमान्डआवबो खमिलांगोन जेसेबां प्राइसआ डिक्रिज जागोन होमबा बे हारावनो जोंहा क्वान्टिटी डिमान्डआवबो इंक्रिज जागोन ओके नाउ फैदों पारफेक्टलि इलास्टिक डिमान्ड पारफेक्टलि इलास्टिक होनना बुंदों बेवहाय मा होनदों पारफेक्टलि इलास्टिक डिमान्डआवहाय मा होनदों जोंहा इलास्टिसिटी अफ डिमान्ड इक्वल टू इनफिनिटी होनना बुंदों इलास्टिसिटी अफ डिमान्ड इज इक्वल टू इनफिनिटी बे डायग्राम जोंना नैबे मोनसे डायग्रामखौ नायदों बे 4 नि डायग्रामा जाबाय नैबे इनफिनिटी नैबे बे जाबाय जोंहा डिमान्ड कर्व आरो बे डिमान्ड कर्वआवहाय जोंहा मा इनफिनिटी बेखायनो होनदों देयर इज द चेंज जुदि बेवहाय प्राइसआ जेबो चेंज जायाखै प्राइसआ कन्स्टेन्ट जादों 0p बे जाबाय ओरै चेंज जानाया जाबाय बे फारसेनिया जाबाय डिमान्डखौ चेंजखौ दिन्थिदों ना जुदि बेयाव मा होनदों जेखिजाया मोनसे कन्स्टेन्ट प्राइसआव बा एकदम स्लाइटलि लिटिल चेंज प्राइसनि लिटिल चेंज जायावबो डिमान्डआहाय भेरि हाई जाना थायो माने हाई चेंज जायो प्राय चेंज जायाबाबो कन्स्टेन्ट थाब्लाबो बा एसे स्लाइटलि चेंज जाब्लाबो मा जायो बेनि डिमान्डआहाय एनी टाइम हाई जाना थायो सो ओंखायनो बेखौ मा होनदों इनफिनिटी डिमान्डआ माने जोबनो गैयै डिमान्ड जाना थायो पारफेक्टलि इलास्टिक डिमान्डआवहाय सो ओंखायनो बेखौ होनदों सो बेवहाय नोङो जोबोर गोनां बाथ्रा जाबाय बेनि एग्जाम्पल व्हाट काइन्ड अफ नेसेसरी अफ गुड्स बेनि मुवानि आखुथाया माबायदि बेसाद बेफोर बाथ्राखौ जोंनो जोबोर गोनांथि मेथ्सआव जोबोर गोनां जायो सो बेफोरखौ नोंथांमोना क्लास जायोब्ला गुवारै नोंथांनि टिचारा नोंथांमोनखौ सावरायगोन सो बे आं शर्टलि स्लाइटलि सावरायदों बेवहाय कभार खालामनो हायैनि थाखाय ओके नाउ जोबथारनायाव फैदों 5 नाम्बाराव जादों पारफेक्टलि इन इलास्टिक डिमान्ड बेयाव पारफेक्टलि इलास्टिकमोन बेयाव इलास्टिक माने हाई डिमान्डमोन पारफेक्टलि पूरा पारफेक्टलि हाई डिमान्डमोन आरो बेवहाय पारफेक्टलि लो डिमान्ड माने इन इलास्टिक डिमान्ड बेवहाय चेंज जाया सो ओंखायनो इलास्टिसिटी अफ डिमान्ड इज इक्वल टू 0 मीन्स बे इलास्टिसिटी अफ डिमान्ड इज इक्वल टू 0 बे डिमान्डआहाय जोंहा 0 नो चेंज डिमान्डआवहाय जेबो चेंज गैया जुदि प्राइसआ डिमान्ड चेंज जेसे चेंज जाया मानो जेसेखि चेंज जाया मानो 0 निफ्राय नै बेसेबां बेनिफ्राय बेसेबां बा ल' जायाथों माने ल' जाब्लाबो हाई जाब्लाबो प्राइसआव डिमान्डआव डाजन्ट मेटार डिमान्डआवहाय नोंहा जेबो चेन्ज जाया डिमान्डआ एखेयैनो थागोन नोंहा स' बेबायदि बुस्थुखौ जोङो मा बुंनाय जायो पारफेक्टलि इन इलास्टिक डिमान्ड माने डिमान्डआव जेबो इफेक्ट जाया नोंहा जेबो चेन्ज जाया स' आरो जोंहा बे 4 नाम्बाराव साप'ज पारफेक्टलि इलास्टिक बेबायदि मा बुस्थु थानो हागौ जेरै जोंनि डिमान्डआहाय बहुत हाई लिटिल चेन्ज जाब्लाबो प्राइसआ चेन्ज जायाबाबो कन्स्टेन्ट थाबाबो आरो इथे स्लाइटलि चेन्ज जाबाबो जोंनि डिमान्डआ हाई जायो साप'ज हमना ला गोल्ड डायमन्ड बायदि बुस्थुफोरखौ जोंहा डिमान्डआ अलवेज इनफिनिटी हाई जाना थायो जोंहा जेसे हायो जोंनो गोल्ड नांगौ गोल्ड थुख्रासे मोनबा जोंहा सिमां थायो विलिं टु पारचेज ना विल थायो जोंहा पारचेज खालामनायनि विल थायो स' ओंखायनो पारफेक्टलि इलास्टिक डिमान्डआवहाय जोंहा बे मा जायो डिमान्ड इज अलवेज पारफेक्टलि इलास्टिक माने हाईलि इलास्टिक जाना थायो स' बेखिनिया जाबाय जोंनि शर्टलि सावरायनाय गुसुङै सावरायनाय अबाउट डिमान्ड चैप्टारनि सायाव ल अफ डिमान्ड इलास्टिसिटी अफ डिमान्ड स' बेनि नेक्स्ट भिडिअजों इलास्टिसिटी अफ डिमान्डजों लोब्बा थानाय माखासे मेथ्सफोरखौ सावरायगोन जायनिखि एग्जामाव फैबायनो थायो आरो बेनि किसुमान नेचार अफ द कमोडिटी गुड्सफोरजों लोब्बा आयदाखिनिखौ सावरायगोन